Ani para ko tungo dukla di hata panyong to ani nawo. Betul tahu ada apa. Hai no hai kemamani koktuma korbuk bekasteni Jolia amchaini Laxmi Tripura monggai thangnai 11 November salmariwo korbukni simi aguli hayakeba Agartala wo self-help group ni training Rwna thangmani yagulo 13 November srang salo suti nawoi Nogo Kiphiliya nei phaimani phiaba Nogo Kiphiliya kol khaibo kol habliya ja Nogo Kiphiliya anggai tabuk nukhungni borogrok lukorokni thani kok charja je nugui tongnai screen o kok do number rejak tongo aro sahornani bagai koijakha Agartala yang kacang bukon. Pertama kau dah tiada siap. Nak cara pasti. Pakai bahasa bahasa. Oh agak. Ani para betul dukla di hata panyong to ani nawa. Betul tahu ada apa. Ada masalah dukla. Ada apa tadi masalah ada masalah. Tahu buruk para ada apa ada masalah. Aja segala masa di Rwna Rwna hostel tilain tha mane tamala tiarlem hoite SHG group hoite jono order mane hoite jono meeting khai jono sao মানে যে রিশুনি রিশুনা গে যে কোনো সুযোগ সুবিধা তম গাড়ি নি মেকানিক বা আও নার্সিং করে নাই যে কোনো সুযোগ সুবিধা তম টিয়ালেম হইতে আইনি সাও হালাই জন তো এসএসজি সামতাই তম जों খানা হালাই जों তিলাইন থামলে বরং না হালাই তিলাইন থামা বলতে जों তো যত যোগাযোগ খাইছে তিলাইন থামা কয়েকজন তিলাইন থামা তিলাইন থাঙै হালাই অনেক ফেরই ফেয়া 10 জন তিলাইন থামা 10 জন বলতে আনিননে 4 জন 6 জন জনাস 10 জন এরপরে হালাই অনেক ফাইयै হালাই আর 3 জন তংগো দব 3 জন তংগো আনি হালাই जे फाइनाय जन्डिस मानजाय काइनि फायो बुरि बासा सि जन्डिस मानजाय काइनि फाइमानि बहाय रिलानि नि फिरै था आनबो सा किन्तु रिलानि थांखुओ हलाय सारंबो सा ब खबरै थाइ रिलाय हा लायै फेरंनाय फलाय सि लाक्ष्मी त्रिपुरा हलाय साहो आंबो नगय बाहा ये तांनि न थांनाय छुटि लागै नै सालाय आफाग बाबाबो हिन्दी हलाय नि साहो लाय सालाय मेडाम रंग साहो आं न थानाय छुटि लागै नि सै हलाय लिस रहा माने बिनि सय रहा हलाय 4 तारिख फेरै फाइनायनि साहो 4 तारिख फेरै फाइनायनि सायै अखय थाबो माने सिरो हस्टेललाय बिनि आफारनो साहो 3 तारिख फाइनाय नै हलाय बिनि साकांनि बो सालहा माने बो बुधबार दिन फायो मंगलबार दिन हलाय बो शपिंग बो खालायजाबो किन्तु बिनि रां सुकरै गनि रां मानहा जों सामिया बिनि आफारखौ साबो रां बरनि सुमान हालाय आन बरखौ आइ साबो लाय शपिंग खाय माने दिरावको तिलाइन थांजा अदे काचामरो खिनांगा बनालाय आफारनो साबो जलियानि मुखुमा गानि दङ बङ साफा आनि बक्ताखौ सानाय दिखने हालाय बाबो थांहाफालाय सिबो चापा समा गानि बे फाहा गेहाला मन्दिर कानि केहालाय जलिया सर विकासनि बगय फाहा फायै अतु दै तामा काय फेना बक्स स्टेशन जे केहा काय मा फायो फाय स्टेशन पाठा हालाय थांनाय समय हालाय बङ साफो हालाय माने आंलाय राधानगर थांनाय आनि बন্ধু दङ नि साफो आं न'आव थांया नि साफो हालाय ब फायाफ्लेव जे कायनि सामा कायनि गारि काय फेहा बास गारि दै हा तामहा जे टाइम टु टाइम गारि दङ काय फेहा हालाय बो जखन बिनि मर्जी मते सिरो तंगरो गले बसे छुटि लाइथे माफानि न'आव थांनाय नै किन्तु माफानबो सुता ग्यां न'आव थांनाय नै हालाय फायै सिरो बो तंहा सिरो सबायहा स्टेशनाव सबायहालाय बो अयनो जागा थांनो किन्तु बिनि मर्जी मते सि तंगरो माने कालाहा हालाय बिनि आफावबो फायहा हालाय बनो खिलाङै हालाय बो सिरिनि राधानगर थांनाय दंहा थांनाय बुरो जागा थांनो सामिया जे बिनि बुखमानि बुखुंनि तो राधानगर थांनाय थानाव बो साइ थार माने हालाय राधानगर थांनाय साइ थार बनो खिलाङै जामा कायनि था बिनि आफाखले ओ ट्रेनिं रुमान हला बो जागा ट्रेनिं रुमान हलाय ओ माने आगरतला शिवगढ़ आरो बगुल बाजार साइड प्ले सिरो बमि सिलेमिसिन ओके हातम ऑफिस सिरो बो ट्रेनिं दै दं सिरो हस्टेल बिसिं किन्तु मोहां एसिरनि बो छुटि लाइ फाय जे उसा बो चालक उसा लाइ हाखले बो न थांनि नै फाय बो सिरो अयनो जागा थांनाय नै बो सिरो दं रहा लाबा बिनि चालक बाय बिपर कालाय तो खाना फे ताब खालाय बिपर कालाय तो माने बो जदि मोबाइल तो बिनि याव तो हलाय बो उसा
रिसिभ खालायदिसं अनेक बिपर कालाय दङ पारानि बरबो माने बिनिखाय टेनसन अफिसनि बरबो टेनसन आले माफा अनेक टेनसन माफाले गामनि बायरि हुआ बो किन्तु बोनो वान सौरि गया वान सौनाय दि गामनि बायसिरि हो गाम खालाय फायदि आथै दं माने चाया आले जदि बिनियाव मोबाइल करि माने अयनो बरन याव मोबाइल फानो कुसा कष्ट खालायै दया खालायै बोनो मोबाइल यावरि दि चेष्टा खालायदि हालाय बोनो बिनि बुमु हालाय बिनि बुमु लक्ष्मी त्रिपुरा बखनि बुं सा दानि बुं नामा सिद्राम बखनि बुं सिद्राम त्रिपुरा बखनि सूर्य प्रसाद पारानि बुं